बिसायख'थि फैगासिनो दङ बिनि सिगाङाव एकर्डनि 100% इमप्लिमेन्टेसनखौ जों लुबैयो आरो दाबि दैखाङो आरो बिनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो प्रयजन जायोबा जोङो जबाबदिहि खालामगोन आरो प्रयजन जायोब्ला जों सोमावसारनोबो बाध्य जागोन बे बाथ्राखौ जों क्लियारलि बुंदों गोजोन्थों बर' माहारिबाद गेरेमसा हारि दानाय बा मास्टार रेस आरो आल्टिमेट थांखि बे मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारियारि आफादनि थांनाय गोलाव समनि मोनसे गागि आरो गुबै एजेन्डा आरो बड'फाया जिखौ फोरोंनानै गालांदों मास्टार रेस दिनै बेखौ होसोनानै आल्टिमेट थांखिसिम जे आलादा रायजोनि जोंनि दाबि दंमोन बिएसि बिटिसि आरो बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै मोनसे सान्थि आरो गोजोननि मोनसे परिबेस जों बेखौ बयनिबो नाजानाय आरो हास्थायनाय बायदि मोननो हाबाय एबसुनि 6 बोसोरनि आन्दलन आरो बिनि उनाव आन्दलन 1135 जन मुंख्लं जादों लोगोसेनो एनडिएफबिआ हाथियार लानानै आन्दलन खालामदों बेयाव शहीद जादों बिएलटिआ हाथियार लानानै आन्दलन खालामदों शहीद जादों भलन्टियार फर्सनि आन्दलन भाषा आन्दलन बा रमान हांखोनि आन्दलननिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफादाबो सोमावसारनायाव बाहागो लाबोदों बे गासैबो जोङो गावबा गाव लामाजों हान्थिनायनि उनाव जोंनि थांखि आरो गला मोनसेयानोमोन दा बिटिआर सान्थि सुक्तिनि उनाव सुक्ति इमप्लिमेन्टेसननि जि जोंनि गुबै एजेन्डा आरो बेजों जि गामि सोसननाय सिमा बारायनाय संकसनिफ्राय सिमुलुगुरिसिम 41 गामिया जे हाबबाय एनादार 19 गामिया 60टा जि मोनसे पेकेज फोसावदोंमोन बेयाव हाबनांगौ आरो एडिशनेल सेकेन्ड आरो थार्ड फोर्थ पेजसिम गामि सोसननाय आरो कन्टिगुवास आरो 6 सिडुलनि मर्यादाया एनहेन्स जानांगौ पलिटिकेल राइट्स बिनि थाखाय 60टा समस्ति दानांगौ आरो गासै बे प्रक्रिया जि मोनसे प्रसेस बेखौनो गोथौवै आरो गुवारै साब डिभिजन लेभेल बड' लिडारशिप कनक्लेभ मोनसे बिमुं होनानै जोंनि आगुनि जायफोर गुबुन गुबुन आफादनि संग्रामि जायफोर सोमावसारग्रा जायफोर सैनिक बा जायफोर केडार बा जायफोर हारिनि थाखाय त्याग खालामबोबाय बे व्यक्तिफोरखौ बे मावथि आरो बिबानगिरिफोरखौ लानानै जों मोनसे इन्टारेक्शन सेसन बा कनक्लेभ सावरायदों जे आरोबाव जों मा मावबावनांगोन आथिखालनि जिखिनि मोनसे पलिटिकेल ससियेल जि मोनसे सिनारिय' बे थासारियाव बर' हारिया बबे लामाजों आवगायलांनो गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारि माहारि दानांगौ जोंनि इयुन जोलैखौ जातीयताबादनि मोनसे चेतना ध्यान धारणा होनांगौ दिनै माने बांगाल फेक्टरा दाबो खम जायाखै अबर' फेक्टरा दाबो खम जायाखै जों सानदों जे जों बेयाव बिग ब्रादार गुबुनफोरखौ लाफानानै रायजो जानाय हारि थांना थानाय जौगानायनि जों सिमां नुदों नाथाय दिनैबो जोंखौ सोरबा सैया सैया खालामो दिनैबो जोंखौ सोरबा गोरोबा खालामो आरो एबसुआ सक्तिशालि जायाब्ला एबसुआ जुदि स्ट्रंलि गाबथायाब्ला हारिनि सिनस्रि आफाद हिसाबै दिनै जोंखौ सिनस्रि बुफायनो नागिरनाय कनस्पिरेसि खालामनो नागिरनाय हारिखौ दुर्बल खालामनो नागिरनाय बिभिन्न प्रकारै जोंखौ पाके प्रकारै एनक्ल'ज खालामनो नागिरनाय जोंखौ दमन गादबनो नागिरनाय सोरबा लोगो जानानै सोरबा सुथुर जानानै बे थासारिया दाबो जोबाखै दा बेखायनो जायफोरा सरकार सलायदों बिथांमोना डेफिनेटलि मोजाङै सालायबाय थादों जोंहा बिसास दङ जातीय चेतना जातीय सार्थआ बिथांमोननियावबो दङ जायफोरा अपजिसनाव दङ बिथांमोनाबो जातिनि सार्थनि थाखाय हाबा माव आरो बेले बेजे बांद्राय माने नांलायलायबाय थायाबासिनो बेजों बे आक्रमण खालायलायबाय थायासिनो जातीय सार्थनि थाखाय राजनितिक क्षमताखौ संग्रामजों आन्दलनजों फैनाय आन्दलननि एजेन्डा बा सोमावसारनायनि जातीय चेतनानि एजेन्डाया जावनायाव दङ जोंनि बड'लेण्डआव जोनोम मोननाय बिथांमोनानो बिनि नेतृत्वखौ होलांनांगौ होननानैसो जोङो आपिल खालामो दा बेखायनो दिनैनि समाव फैबाय थानाय थासारिखौ लानानै मा चेलेन्जेस दं मा मोगा मोगि दङ एकर्ड इमप्लिमेन्टेसना 2024नि सिगाङाव जागोन होननानै भारत सरकार आसाम सरकार कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ मावफुंनांगोन आरो बे कमिटमेन्टखौ टाइम एन्ड स्पिड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंनि आवाज जोंनि दाबि बेखौ जों अराय लाखिगोन